बेयो जाहैबाय मेन गेट 64थि बोसोरारि जथुमा बर' थुनलाइ आफाद मेन गेट बियो लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै ओइसिम ससेल' ससे खालामना लांनि ओरैजायब्रा गेजेरजों हेल' लोगोफोर खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बराय हरबाय आङो दायो दंफैयो डिमाकुसि दैमुनगर लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन मेन गेट आरोना बेयो हाबजेननाय गेट नैबे जाहैबाय मेन गेट 64थि बोसोरारि जथुमा बर' थुनलाइ आफाद मेन गेट बियो लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै ओमफ्राय दिनै माने मोनफैनाया लेट जाबाय नालाय बेनिफ्राय दायो माने समाबो मोनाबाय ओमफ्राय मोनाबिलिनि भिउसखौ नोंथांमोना दिनै देखायनोसै आरोना दायो माने समा 6टायानो जाबाय आरोना मोनाबिलिनि भिउसखौ नागिरना लादो दिनै ओमफ्राय गाबोन नोंथांमोननो साननि भिउसखौ देखायनोसै दायो नैबेनो जाहैबाय मेन गेट बियो ओमफ्राय ओरैजाय सिङाव एसे हाबनानै देखायनि र' गेट सिङावहाय नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय दै डिमाकुसि दैमुनगर ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाहैबाय टनि लाइट ओरैबायदि समायना मजा नांदोंना टनि लाइटखौ नायनो हागोन नै लोगोफोर बरिया मजा बिराद गोलाव नोंथांमोना एसे देखायनो दे आङो लोगोफोर माबायदि नांदों माने बे टनि लाइटखौहाय नोंथांमोना एसे कमेन्ट खालामनानै खिथादो बरिया गाजाखा मजा सानावहाय माने बेबायदि भिउसखौ नुवा नालाय लाइटिंनि भिउसखौ नुवा नालाय सानावहाय मोनायावहाय एसे नायनानै लादो नै भिडिअ खालामनि प्लिज सार ओरै जाय नङा भिडिअ ओइसिम ससेल' ससे आइखिनिफ्राय क्लिप लानांगोन सार ससे खालामना लांनि ओरै जायब्रा गेजेरजों ओरै जाय नङा सार नायनो हागोन बरिया मजा गाजाखा ओमफ्राय नोंथांमोना बेफोर लाइटफोरखौ नुदोंना बरिया गाजा नांदोंना मजा नांदों नै बै बे जाहैबाय मेन स्टेज ओमफ्राय बिथिंजाय मेथाइ खनगासिनो दङ ओमफ्राय गामोनो माने नोंथांमोननो पुरा देखायजोबगोन दै एकदम लाइटआनो लाइट नै इथिंहाय बानायनानै होदों आइ लाभ डिमाकुसि नायनो हागोन नै लोगोफोर आइ लाभ डिमाकुसि फट' लाफैनो हागोन नोंथांमोना फैयोब्ला नै बेवहाय आइ लाभ डिमाकुसि लिरनायावहाय नै मजा नांखादों माने नै बेफोरबायदि लाइटिंनि भिउसखौहाय माने सानाव मोना नालाय मोनायावसो मोनो नालाय बेनिखायनो मोनफैग्रो मोना आङो ब्लगखौ बानायग्रोबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय मानसिफोरा फट' लासोदों नै है जोंना आदाया फट' लागासिनो फट' खेबग्राया गेटआ बरिया मजाखा नै गेटआ बरायनाय गेट बरायबाय 64थि बोसोरारि जथुमा बर' थुनलाइ आफाद दैमुनगर डिमाकुसि अदालगुरि बिटिआर बड'लेण्ड आसाम लोगोफोर दायो दैमुनगरावहाय बेरायगासिनो दङ आरोना डिमाकुसिनि दैमुनगरावहाय आरो मोनसे बर' थुनलाइ आफादनि मोनसे सावरायनाय जोंनि लाइमोनफोरा जोंनि फरायसा लाइमोनफोरा बर' रावखौ माबायदि जाजानो लुबैदों बा बर' थुनलाइ आफादा मा खामानि मावगोनखौ आसा फारिनानै दङ बेखौ मिथिनो थाखाय जाहाथे कलेज इउनिभारसिटिनि फरायसाफोर बिजिरसंगिरिफोरखौ लानानै इयुनाव मोनसे डेलिगेट डिसकासन बिदि जाहाथे खालामो बेखौ दैदेनबाय लोगोफोर दायो मोनफैलायबाय अपेन मार्केटआव ओमफ्राय एग्जिबिसनाव थांथ'वाखै ओमफ्राय दा माने अपेन मार्केटआव मोनफैलायबाय आरोना बेसेबांलै अमा हांनाया मोनसेयाव स्टिक मोनसेयाव
হা 100 টাকা বড় নহয় হারসা মিসিং ও 100 টাকা কেকরা খাংখ্রাই কত পড়াইছে আমি মাজুলি ঠিক আছে नैथि मोना नागोन नै ना हांनाय अमा हांनाय नैयावबो हटेल रेस्टुरेन्ट मा जानो मा लोंनो गासिखौबो मोनजोबगोन अमा हांनायफ्रा नै अमा हांनाय जुखाम सावनाय उफ नैयावहाय मजा बुस्थु दंलै नै लोगोफोर नायनो हागोन ना हांनाय दाउ हांनाय ना हांनाय सोलिदोंना मोजाङैनो बरिया दे अमा हांनाय आरोना मा स्टाइलनि जानो दिनै माने मोना जाफैबायना फैनायावनो इनिफ्राय मोनायावनो माने ब्लगखौ आङो लाबोबाय आरोना मोनायावनो बानायबाय ओमफ्राय सानाव बानायबावगोन साननिबो नुनो मोनगोन नोंथांमोना दिनै माने मोनायावहाय बानायबाय आरोना अ नार्जारि हटेला नै हो जोंनि जायगानिसो माथो बेलाय दिकियाजुलिनि नार्जारि हटेल औ नैबे जाहैबाय नार्जारि हटेल जोंनि लागोनिलै जोंनि जायगानि लोगोफोर नोंथांमोना फैयोब्ला जाफै सनितपुर जिल्लानि बियो नार्जारि हटेला लकेल दाउ अनला खारै मा जानो मोनदोंमोन आरो ओइ नार्जारि हटेल जोंनि दिकियाजुलि सनितपुरनि ओमफ्राय नै बिथिंजाय माने नैबे टर्नि लाइट होनायखौ नुदोंना नैबे टर्नि लाइट होनायजों ओरै सिदा थांब्लानो माने अपेन मार्केटखौ मोनहैयो आरोना बेनिफ्राय बै एसे सिगाङावहाय एक्जिबिसन दं एक्जिबिसनावथ' दिनै हाबदिया मोनाखाय गाबोन सानाव देखायनोसै गाबोन सानावहाय हाबहैनोसै एक्जिबिसनाव दायो माने मोनानि सम नालाय सानावहाय मोजां देखायफिनसै लोगोफोर नोंथांमोननो गाबोनहाय सानाव फैनानै मोजां देखायफिनसै लोगोफोर थाबैनो आङो गोदान ब्लग लाना फैगोन लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय जाय बिथांमोना माने चेनेलाव गोदान बोसोरनि लोगो जादों साबस्क्राइब खालामनानै लादो बेफोरबायदि ब्लग भिडिअ सानफ्रामबो आङो नैबे चेनेलाव लाबोबाय थायो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गोजोन्थों जय बर' हारिनि